सानदोंमोन नोंसिनि थाखाय आं बे आंनि इउटुब चेनेलाव स्पिकारनि जाहोनै बिराद डिस्टार्ब मोनदोंमोन। दायो आङो एमाजनाव अर्डार खालामनानै दायो आङो मोनबाय। दायो आं बेखौनो आनबक्सिं खालामनो नागिरदों। दायो आं बेखौनो लागासिनो। बेनो 3.5 मिटार वायरा बारा गोलाव नङा बियो। एसे दामा बिनि रेटआ माबा 149ल'। नोंथांमोना नांगौबा आं डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै लाहैनो हागोन नांगौबा। एसेनोसै, नोंथांमोना नायनो हासिगोन। .5 मिलिमिटार बे लेखा ओमफ्राय मोनसे स्लिप होनाय दं। मा स्लिप बेखौ जों बारा मिथिया गावसिनि माबा पार्सनेल स्लिप बेयो। ओमफ्राय नैबे पेकेट